माला कल खालामनाय? गोदाव सोरावबो खिनालै। लांदां बारानिलै बबेनि ओमफ्राय एफा माथा गरम बुंहरलाबायनो। माला हरनो हायोलै मिथियाना बेलेगासो हरदों नामाथाय। माने आं मैया मबाइलखौ लायाखैमोनदांलै। दसे नायनाव हरोखाय आंलाय माला हरखो मानो नांगौ आंखौलाय। नाम्बारालाय मबाइलाव थाखायो माथो। रोंलायनांगौ कल खालामनायालाय थुबानो खारो माथो थांखायो। जानला मानला बुंहरलाबायनाङालै मिथिबाय माथा गरम बायदि। नों मासि खर' सादों माने नोंनि मा जायो? माबानिलै निउ बङाइनि। माबानिलै मोजां खोथाखौ खोन्थानोसै आरोना आङो रङियानि। रङिया सामथायबारिनिब्रा आङो गामिया सामथायबारिलै। ओइ माने बियो नोंनि मा जायो गोसथोनाय ना मा जाखो? बे नाम्बारा सोरनिमोनलाय? नोंनि नामा ना गोसथोनायनि? निमाहालै जेबो मावा खामानि दंब्रा होमबाबो। गारि सालायनांगौलै।